बिथाङा तारमाने एमइ बा साइन्स फरायनाय मानसिफ्रा मिथिगौ एमइ बाया कुनु महर गैया तारमाने जिकुनु टाइमाव सोलायनो हायो हाग्रामा महिलाया जाबाय सासे स्थिति गैयै लिडार तारमाने मेरुदण्ड जे गैयै होनना बुङोना मानसिया बे सिङा बायबाथाय तारमाने सिदानो गसंनो हाया बेफोरबायदि माने राजहाराया बायनाय सासे बिथाङा नेता जानानै दङ 60,000नि समस्थियाव देरहाय मोनसे 3 लाख भट मोनगोन आसरित बाथ्रा आं बेनिखायनो बुंदों माखासे मानसिफ्रा अख्रां सायाव बैसां लुनो नागिरो बिनि खुंथाया बहा जागोन बहा खागोन बेसेबां गोजौसिम लांगोन बिनि खिन्थु जेबो हिसाब निकास गैया बिथांमोननि अबस्थाया बिदिनो जानानै दङ दिनै इउपिपिएलआ बिथांमोनजों बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जातिनि सार्थनि थाखाय माबा मोनसे दसे रायलायनायाव बिथांमोना एलार्जि जादों गावसोरो सापर्ट होयोब्ला मोजां गावसोरनोबा माने मोजां खिन्थु जाय समाव इउपिपिएलआ बर' रायजो राजाया बिटिआर एकर्डखौ जेरैखि जाया मावफुंनायनि खाथिराव एनडिएजों लोगो जायो बै समाव बिथाङा एलार्जि जायो बेनो बिथांमोननि जाति दानाय पलिसिया सासे केबिनेट मिनिस्टारखौ मोनसे समनि गावनि बिएलटिनि लिडारखौ बिथाङा बुङो चन्द्र ब्रह्मखौ आं सिनाया होननानै बेसेबां इनसाल्ट खालामो सासे मानसिखौ सासे केबिनेट मिनिस्टार गावजों डिपुटि चिफ जाबोनाय मानसिखौ जुदि सिनायाब्ला बे साधारन रायजो राजाखौ बोरै सिनायनो आरो बिथांखौ बै समाव आं चेलेन्जबो होदोंमोन नोंथाङा मिडियाआव फै होननानै नाथाय बिथाङा बुंदों जे रंगुल बेसाया बिराद दुखिया मानसि यास आं दुखिया मानसि आं गोरिब मानसि आं बिथांनि बायदि करापसन खालामनो हायाखै दिनै बिक्रम दैमारिया सासे कन्ट्रेक्टरखौ जों सनमान होयो नाथाय जातिखौ लानानै गाफ्लानाय जातिखौ लानानै मेथाइ रोजाबनाय बिथ' सासे एक नम्बर नाटकबाज बिक्रम दैमारिया एक नम्बर सासे ड्रामेबाज बिथाङा बहाबा थांनानै गथ'फोरखौ बामफ्लानानै गाबो बहाबा मेथाइ खनफ्लाहोयो सासे लिडारा एसेबां इमोसनेल आरो सेन्टिमेन्टेल जुदि जायोब्ला जातिखौ बोरै नेतृत्व होनो जातिखौ बोरै बिथाङा रुलिं होनो मा भित्तियाव जों सापर्ट होगोन बिपिएफखौ दावराय देख्रुबा गावखौनो बुंदोंमोन माने गाव निउट्रेल इन्टेलेक्सुयेल होननानै दिनैथ' बिथाङा प्रुभ खालामना लाबाय हाग्रामाया जे गुबुनखौ बुंबाय थादोंमोन जातिखौ फानबाय माबा फानबाय होननानै रामदेब बिथांनो हा होग्रा मानसियाथ' बिथाङानो टावार लाइन लाबोग्रा बिथाङानो खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लिनि जाना गासैखौ नैबे समाव बरायबाय गुबुन गुबुन समाव जों गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरखौ लाबोनानै बे समाव राजखान्थियारि बिथिं आरो फैबाय थानाय समाव माबे दोलोआ बा गावसोरनि दोलोखौ माबायदि खालामदों बेफोरनि आयदाफोरनि सायाव नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया मोगा-मोगि आयदा नोंथांमोननि गेजेराव लाबोबाय थादों फैबाय थानाय समाव राजखान्थि दोलोफ्रा गावबा गावनि जे राजखान्थि दोलोफ्रा मा थांखि लानाय रायजो राजाफोरनाव हाबदों आरो बिसायख'थिया माबायदि जानो थांगासिनो दं बे समाव बेफोर आयदाफोरखौ लानानै नोंथांमोननि गेजेराव मोगा-मोगि आयदाखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय थादों आरो दिनैबो सासे दैदेनगिरिखौ जों मोननो हादों जोंजों लोगोसे दङ इउपिपिएल लाइमोन गांखंनि बिथां बुंथिगिरि रंगुल बर' जोंनि गेजेराव दङ गिबियाव नोंथांखौ बरायनो लाबाय खुलुमबाय जिहेथु बिसायख'थिया 7 मेआव जानो थांगासिनो दं बिसायख'थि फोसावदिंजों लोगोसे रायजो राजाफोरनाव माबे थांखिखौ लानानै नोंथांमोना हाबैदों जोङो इउपिपिएल हिसाबै एक नाम्बाराव जोङो गोजोनखौ एजेन्डा हिसाबै लानानै हाबदों मानोना बिटिआर गभर्नमेन्ट जानायनि उनाव मानगगिरि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बिटिआर सरकार जानायनि उनाव इउपिपिएल दैदेननायनि उनाव जोंनियाव बिटिआरआव मोनसे गोजोन थासारि फैदों जेरावहाय बयबो फ्रिलि आरो गोजोनै थानो मोनदों बेनि उनावहाय जों नोजोर बोदों जे जोंनि गेजेराव माखासे समाव खौसेथिनि आंखाल जायो बे बिथिंखौ नोजोर बोनानै जों खौसेथिनि बाथ्रा बुंदों आरो बेनि गेजेरनो जोङो मेजर पइन्ट हिसाबै लादों जौगानाय गोजोन थायोब्लासो जौगानाय फैयो बेजों लोगोसेनो सरजाबनानै जों खामानि मावगासिनो दङ बेराफारसेथिं जोङो एक नाम्बाराव पलिटिक्सखौ दोनथ'नानै जातीयताबाद बर' माहारियारिबादखौ लानानै बड' नेशनेलिज्म जि स्पिरिट बेखौ लानानै जों खामानि मावगासिनो दङ इउपिपिएल पार्टियानो जोनोम जादों बर' माहारियारिबादखौ लानानै संग्रामनि धाराजों जोनोम जानाय मोनसे पार्टी दा बे हिसाबै जोङो पलिटिक्सआव दङब्लाबो फार्स्ट प्रायरिटि होदों जातीयताबादखौ दा बे हिसाबै जोङो बर' रायजो राजानो हाबदों आरो बयबो जोंखौ आजावनानै लादों आरो बिथांमोना जोंनि सायाव मोनसे फोथायनाय दङ बिथांमोना बुंदों जे बर' हारिनि बाथ्रा बुंनो सासे लकसभायाव सासे गोख्रों सासे जातीयताबादी दैदेनगिरि जयन्त बसुमतारी बिथांखौ जेरैखि जाया दैथायहरनांगौ आरो बिनि थाखायनो रायजो राजा बिथांमोनानो बुंदों जायफ्रा बिपिएफआव दङ कंग्रेसआव दङ सोरबा एआइडिएफआव बर' मानसिफोर दङ जायफ्रा भिपिआइआव दङ बिथांमोना इउपिपिएलनि एनडिएनि केन्डिडेट जयन्त बसुमतारीखौ दिल्लीयाव पार्लियामेन्टआव हरनानै बर' जातिखौ रिप्रेजेन्ट खालामनो खनसेनि थाखायब्लाबो जों खौसे जानाया मोजां अंकआ माबायदि जिहेतु गुबुन गुबुन नैबे बिटिआर ओनसोलाव बा बिटिसि ओनसोलाव गुबुन गुबुन राजखान्थियारिजों लोगोसेनो रायजो राजाफोर बा हारि माहारिफोर दङ
दा बिथांमोनखौ बा बिथांमोननि भटखौ मोननो थाखाय नोंथांमोननि केलकुलेसना माबायदि? केलकुलेसना जोबोद मोजां। जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादाबो बिटिआर एकर्डनि स्पिडि इमप्लिमेन्टेसनखौ नायनानै बिथांमोना इउपिपिएल खौ थोंजोङै सापर्ट खालामदों। बेनि बादैबो एनडिएआव जायखौ जों दा माने ट्रिपल इन्जिन होननानै बुंदों, ओरै जोंहा दिल्लीयावबो माने एनडिए जों एलायन्स दङ, ओरै स्टेटआवबो दङ आरो बिटिआरावबो जोंहा गभर्नमेन्ट दङ। दा बे हिसाबै ट्रिपल इन्जिननि जि माने स्पिड बेजों जों खारगासिनो दङ। दा बे एनडिएआव जिथु एजिपि दङ, अखम गण परिषद, आरो बेराफारसेथिं नेशनेल पार्टि मोनसे जायनिखि माने सेन्ट्रेलाइज बिथांमोना रुलिंआव दङ, बिथांमोनानो जों सापर्ट खालामदों। आरो बिजेपि होननानै बुङोब्ला माखासे बेंगलिफोर, माखासे गुरखाफोर, सोरबा माने गुबुनारिफोर जायफोरखौ जोङो मोनसे समाव आसामिस सबिनेस होननानै मिथिदोंमोन, बिथांमोनाबो गासैबो गुबुन गुबुन जातिफ्रा जोंखौ सापर्ट खालामदों। मोनसे समाव मा जादों, 10 बोसोर मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनि गोरोन्थिनि थाखाय बिथाङा सोरनोबा बर' नङै मानसिनो, एसटि नङै मानसिनो सार्टिफिकेट होनायनि थाखाय बिथांनि लिडारशिपआव, जिहेतु बिथांखौ जों बुंखानो नांगोन, मानोना बिथाङा बै समाव सरकाराव दंमोन, बिथाङानो सिफ जानानै दंमोन। बिथांनि सिफ जाना थानायनि समावनो हिराचरनैया 10 बोसोर एमपि जाबोदों। दा बेयो जोंनि थाखाय दुखुनांथावना बाथ्रा। बेनि थाखायनो बै जायफोरा गुबुनारिफ्रा हिराचरनिया बिथांखौ भट होदोंमोन, बिथांमोना दा माखासे बिजेपिजों दङ, मेक्सिमाम लेभेलाव इउपिपिएलजों दङ, एजिपिजों दङ। बे गासै भटआ एनडिएनि बिजाथि मानाव गेदेर जयन्त बसुमतारी अर्थात इउपिपिएलनि केन्डिडेट बिथांनो थांगोन थोंजोङै। बे माने क्लियार काट माने मेसेज आरो जों इजियाव देरहानानै दङ। नाथायबा जोङो रायजो राजा बिथांमोननो माखासे मेसेज आरो बिथांमोनजों माखासे बाथ्रा, जोङो जाति दानायनि माखासे बाथ्रा सावरायनो गोनां थानायनि थाखाय जों बिथांमोनजों खाथियाव थांदों आरो बिथांमोनाबो जों फैदों। माखासेया सोरबा साननो हानाय इलेक्सन केम्पेइन, नो डाउट जों इलेक्सननि बाथ्रा सावरायदों, खिन्थु बेनि सिगाङाव जों सावरायदों बिथांमोनजों जे जातिखौ बोरै लांगोन, जातियाव जोङो बोरै खौसेथिखौ लाबोनो हागोन। माखासे समाव ओरैबायदिबो नेता नुबोदों, दिनैनि तारिखआव नोंथांमोना नाय, बिपिएफ होननाय मोनसे पलिटिकेल पार्टि, मिनिनो ओंखारो, जों लाजिनो ओंखारो। जाय बिपिएफ पार्टिनि मुरब्बीया मोनसे समाव बुंदोंमोन, जाय पावार थागोन आं बेजों थांगोन। मोनसे समाव बुंदोंमोन जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जायफ्रा आन्दलन खालामदों बिथांमोनखौ दिल्लीनिफ्राय लाल साहा लोंहोना हरनांगौ। बेनि उनाव बिथांमोननो 100 खथांखौ बड'लेण्ड जाया होननानै। आं दहायसो खाम्फा बरगयारी बिथांनि मोनसे टक श' नायदों प्रतिदिन टाइमाव। बिथाङा बुंदों मा, जे 6 कमिउनिटिनो, जायफ्रा बर' नङै गुबुन हारिनि मानसिफोरनो, जौगाखानाय हारिफोरनो एसटि नांगौ होननानै खाम्फा बरगयारी खुद बुंदों। अब्ला बे कास्टम मोदला, बे बिक्रम मोदलाया मानो जातिनि बाथ्रा बुंदों? बिथांमोना गावसोरनि केन्डिडेटखौ थिग खालामग्रो। बिथांमोना बहा इलेक्सन गेलेनो नागिरदों? खाम्फाया बहा इलेक्सन गेलेगोन गाबोन? बाथ्राया बिसोरना खाम्फा बरगयारिया बहा मा मोनसे सिटआव इलेक्सन गेलेगोन? जुदि गुबुनारिफ्रा बेयावहाय माने एसटि रिजार्भआव सिट मोननो गोनां जायोब्ला, स्कप मोननो गोनां जायोब्ला, बिथांमोननि मेलेमा रानबाय। आरो आं खोनादों आरो नुदोंबो, बिक्रम दैमारि बिथाङा मेडिकेलाइज जादों, हस्पिटालाइज जादों। बेसाराया डिप्रेसनाव भुगिदों, जायनि थाखाय बिथाङा जों बानायनाय क'क्राझार मेडिकेल कलेजाव थांनो गोनां जादों। आरो बिथाङा जोबोद माने अभाबाव भुगिनानै हा साफानो गोनां जादों होननानै नुदों। आरो बै सम्पतियाबो गिजानोबा बै समाव जों आन्दाजसो खालामदोंलै, बिथाङा मानसिया एसे थिफुदला नालाय, बाराबा बेखौनो केस हैलायगोन। थिफुदला मानसि बिथाङा माबा माबि आरटिआइ होलाबायो, ओरैनो खर'फोरा खामानि गैला नालाय। गियो नामा नोंथाङा बिथांखौ? बिक्रम दैमारिखौ रावबो गिया। केस जानो गियो नामा बिथांखौ? थारमाने हाग्रायाव मोनसे जाथिसिनि अमा दोङो, जाय अमायानोखि माने गुबुन मानसिफ्रा थाङोबा, गुबुन माबाफ्रा थाङोबा एदावना लाग्रोयो। थारमाने बे अमाया हाग्रायाव थानानै बे हाब्रुआव उन्दुनानै गेलेनो मोजां मोनो, सौलायनो मोजां मोनो, जुद्ध नांनो मोजां मोनो। बेफोरबायदि हाग्रानि अमाफोरजों जोङो बेयाव माने गेलेनानै टाइम पास खालामनायनि सम गैया। जों जातिनि खामानि मावनो फैदों। जोंनि टारगेटआ मा? पलिटिक्सजों लोगोसे जातीयताबादखौ गोजौआव दोननानै बोरै खामानि मावनो हायो? जायफ्रा हा मोनाखै बिथांमोननो बोरै हानि पट्टा होनो हायो? जायफ्रा आन्दलन खालामनानै भिक्टिमाइज जाबाय बिथांमोनखौ जों बोरै माने एस्टाब्लिश खालामनो हायो? जायफ्रा मुंख्लं जाबाय, जायफ्रा हारिनि थाखाय आल्टिमेट सेक्रिफाइस जाबाय, बेफोरबायदि मानसिखौ जों बोरै माने स्ट्रिम लाइनाव लाबोनानै बिथांमोननि जि सुप्रिम सेक्रिफाइस, बिथांमोननि सेक्रिफाइसखौ जों बोरै भेलु होनाय, बिनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। बे बिक्रममोन बायदि आल्टु फाल्टु मानसिजों माने बिदि सौलायबाय थानो जोंहा टाइम बिदि गैया। दरं उदालगुरि बिसायख'थि बेवहाय जानानै थांबाय सेकेन्ड फेजआव। दा बेवहाय जों खोनानो मोन्दों जाखिनि बिपिएफ राजखान्थि हान्जानि बिथां दुर्गा दास बर', दा बिथांनि बिपिएफनि जे भट, बे भटआ एनडिएनाव गोलैदों होनना बुंदों। नोंथाङा सासे दरं उदालगुरिनि सासे
भटार्स आंबो दा बे भटार्स समाव मा मोन्दांथि आं सिगाङावनो बुंबोखादों माखासे मिडिया बाइटफोराव जे हाग्रामा महिलारि बिथाङा जेल जानो गिनानै बबेबा मोनसे लेभेलाव कमप्रमाइज खालामदों बिथाङा बै समाव हाजार हाजार कौटिनि केलेंकारियाव जिथु लिप्त दंमोन माखासे समाव जों खोनायो सोरखौबा ओरै माबानायावबो खोमानायावबो बिथांनि आखाइ दङ होननानै जों खोनादों आरो बिथांमोननि लिडारशिपनि समावनो सोरबा सात्रनि थाखाय क'क्राझार बायदि जायगायाव सानावनो गावथारनाय जादों बिथांनि बै समाव बिथाङानो चिफमोन बेफोरबायदि बाथ्राखौ जों बुंनो नागिराखै दिनै इलेक्सन बोथोरखाय माखासेया बुंदों होननानै सानगोन नाथायबा दरं उदालगुरिनि बाथ्राखौ नायोब्ला नोंथांमोनाबो मोनथिगोन बिथांमोना फर क'अर्डिनेसनाव दङ एनडिएजों बेराफारसेथिं हिउज करापसनाव लिप्त जानाय बिथांमोननि साफ्रोमबो नेता बिथांमोना गावनि जिबनखौसो बासायनो गावनि सन्मानखौसो बासायनो दा बिथांमोना गावनि थाखा फैसाखौसो बासायनो थारमाने बिथांमोनखौ जोङो मोनसे बाथ्रायाव जुदि बुङोब्ला पाबा हमदो असमियाव जों मोनसे बाथ्रा दङ पाबे सुइसे होननानै थारमाने पाबा हमफिनदो बै समाव थारमाने गाज्रि गाज्रि खामानि मावनाय बै समाव माने अत्याचार खालामनाय मानसिफोरखौ बै समाव माने गोरिब मानसिफोरनि हा सिनानै बागान खालामनाय इलिगेल सम्पति आरजिनाय बेफोरनि पाबा लासै लासै मानाव गिदिर हाग्रामा महिलारि सोरबा खाम्फा बरगयारि बिथांमोननियाव लासै लासै नांदो दा दरं उदालगुरिनि सिचुवेसना ओरैबायदि नै मैया दाख्लैसो मोनसे भाइरेल माने अडिअ ओंखारदों बेफोरथ' रियेल बाथ्रा ना दा बिथांमोना बोरैबा कंग्रेसनि भटखौ दाननानै ओरैबायदि माने फेजेननायनि मोनसे पलिसियाव दङ कंग्रेसखौ आरो दुर्बल खालामनो नागिरदों बिथांमोना बहाबा नङा बहाबा गोजौआव थांनानै हाग्रामा महिलारिया एकमात्र गावखौ बासायनो बिपिएफखौ बासायनो नङा बिपिएफनि कर्मिफ्रा सानबाय थादोंमोन बेसाराया बिपिएफनि थाखाय खामानि मावगासिनो दङ नाथाय हाग्रामा महिलारिया बिपिएफनि प्लेटफर्मखौ मिसइउज खालामनानै गावखौ बासायनो थाखाय बिथाङा प्रपगेन्डा खालामबाय थादों आं बेनिखायनो बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोननि जायफ्रा वेल विजार बिथांमोनखौ सिगांनो खावलायदोंमोन हाग्रामाजों दाम दर नोंथांमोना खालामजानो नाङा हाग्रामाया जे गुबुनखौ बुंबाय थादोंमोन जातिखौ फानबाय माबा फानबाय होननानै रामदेब बिथांनो हा होग्रा मानसियाथ' बिथाङानो टावार लाइन लाबोग्रा बिथाङानो जोंनि मानसिफोरा दा केन्सार जादों मा जादों बेफोरखौ जों बुंथ'वाखै सम फैबा बुंगोन जोङो दा दिनै बे मानसिया दिनै जाय मानसिया हाजार हाजार बिगा सोरनोबा हा होबाय बिथांमोन बायदि मानसिया सोरबा जाति दानायनि बाथ्रा बुंनो समायखि जाय मानसिया 100% लागि बड'लेण्ड जाया होननाय मैया दाख्लैनिसो बाथ्रा बिथाङा राइटिं बेदाव नै ख्रिस्टान कमिउनिटि ख्रिस्टान माने रिलिजियास बिथांमोननि एगेन्स्टआव ओरैबायदि दुखुनांथावै बिथाङा मा खालामदों माने दिल्लीनि हम मिनिस्ट्रियाव बिथांमोना लिरनानै ओरैबायदि माने गाज्रि एलिगेसन दङ डिभाइड रल खालामदों बर' जातिखौ गावस्रा होग्रा सासे जुदि कालप्रिट दङबा मानाव गेदेर हाग्रामा महिलारि दा दरं उदालगुरिनि बाथ्राया बेनो जोङो सुइप खालामनायाव हाग्रामा महिलारिया 100% कन्ट्रिबिउसन होदों मोनसेल' आंहा दुखुआ बेनो जुदि बिथाङा बिपिएफनि मानसिफोरखौ ब्लेकमेल खालामनो गोसो दंमारमोनबा अपेनलि बुंबानो जायोमोन बिथाङा सिरि सिरि जोंखौ हेल्प खालामनाया बे मोजां जायाखै आं बिथांखौ खावलायदों बिथाङा जुदि जोंखौ हेल्प खालामनोबा अपेनलि खालामनांगौ क'क्राझार समस्तियावबो आं खोनादों हाग्रामा महिलारिया जोंखौ सिरि सिरि हेल्प खालामगोन होननानै जोंनो बिदि सिरि सिरि सापर्ट खालामनायखौ नाङा बिथाङा जि खालामबाय दरं उदालगुरियाव जोंखौ इन्टारनेलि सापर्ट खालामबाय जोंनो बिदिखौ नाङा जोङो नंगौ बिथांनि सापर्टआवबो जोङो माखासे एंगोलाव जोङो हिउज मार्जिन लानानै जों ओरैनो देरहाखागौमोन बिथांनि सापर्टजों जों माखासे समाव हिउज माने मार्जिन लानानै देरहानो थांगासिनो दङ नाथायबा आं क'क्राझार एसटि रिजार्भेसननि बेलायाव खावलायदों मानाव गेदेर हाग्रामा महिलारिया जाहाथे बिपिएफनि दैदेनगिरि आरो बिपिएफनि रियेल कर्मिफोरखौ वर्कारफोरखौ जाहाथे ब्लेकमेल खालामा बिथाङा अपेननो मिडियायाव ओंखारना सापर्ट खालामनांगौ जे आङो दरं उदालगुरियाव जि गोरोन्थिखौ खालामबाय बिपिएफनि मानसिफोरखौ थगायहोनानै माने एनडिएनि केन्डिडेट दिलीप सैकियाखौ भट होबाय आं क'क्राझाराव बिदि खालामा बिथाङाथ' दा बेखौनो खालामगासिनो दङ ना बिथाङा जोंनियाव मानसि हरगासिनो दङ जे बोरै जोंखौ सापर्ट खालामनो हायो सिखाव खालामनायाबो मोनसे डिसिप्लिन थायो आं बिथांखौ बे डिसिप्लिनखौ लाखिनो थाखाय खावलायदों आरो आं दाखालिबो बुंदों जे मानाव गिदिर प्रमद बर' बिथांनियाव आं खावलायदों सासे इउथ हिसाबै जे बिथांमोननि जि अबस्था ओरैबायदि गाज्रि जालांगासिनो दङ रिहन दैमारि बिथाङाबो जोंनियाव फैनो नागिरगासिनो दङ एसे बिथाङा टिकेटखौ लुबैनायखाय जों लाबोथ'वाखै माने मा जायो जोंनि पलिटिकेल लिडारफ्रा पजिशनखौ लुबैग्रोयो जों बुंदों साननैसो हारिनि थाखाय खामानि मावबाव नोंथांमोना गोबाव सम करापसन खालामबाय गोबाव सम माने राजा महाराजाफोर बायदि खुंबोबाय एसे नोंथांमोना रायजो राजानि समस्याखौ बुजिनानै जों दोनथ'दों दा बाथ्राया जाबाय क'क्राझार माने एसटि रिजार्भेसनाव बिथांमोना ओरैबायदि भुगिदों जेरावबो मिटिं खालामनो होजायाखै क'क्राझारावनो नै मास मोनसे थाबाय बिपिएफनि अबस्थाया ओरैबायदि गाज्रि आं सानदोंमोन उदालगुरियावल'सो गाज्रि नामा थांनाय काउन्सिलावबो बेसेराफोरा 10टा समस्ति दङ उदालगुरियाव मोनसेल' देरहादों बेबो किपाके
खोब माने खम मार्जिनाव देरहादों 9टायावनो बिथांमोना जेननो गोनां जादों उदालगुरियाथ' अलमस्ट बिपिएफआ जोब्बाय आं खोनाबाय थादोंमोन क'क्राझाराव बिपिएफआ एसे स्ट्रं होननानै नाथाय मास मोनसे आं बेयाव भिजिट खालामनानै नुबाय जेबोआनो गैया लाथिख' दा ओरैबायदि अबस्थायाव जागोन नामा बेवहाय नील बिथांमोना नील आं बेखौनो खावलायदों जोंनि मानाव गेदेर सीएम बिथाङा जोबोद गुवार गोसोनि मानसि जे मोनसे समाव जितु हाग्रामा महिलारियाबो जातिनि थाखाय एसेबाबो नाटक खालामफ्लानानै खामानि मावफ्लादोंमोन बेनि थाखाय मोनसे बिथांनि थाखायबो स्पेस होनांगौ बिपिएफ पार्टिया जितु थानाय नंला बिनि थाखायनो एसे स्पेस होनानै आरो बिथांमोननियावबो जातिनि खामानि मावनो गोसो थानाय मानसि दङ बेफोरबायदि मानसिखौ जोङो इउपिपिएलआव लाबोनानै मोनसे जायगा होनानै खामानि मावहोगोन होननानै जोङो फोथायनाय दङ बेनिखायनो आं मानाव गेदेर जोंनि सीएम बिथांखौ आं मेसेज लिरगासिनो दङ दे बिपिएफनि जायफोरा मोजां मानसि जोंखौ माने सापर्ट खालामगासिनो दङ आरो माखासे साइलेन्ट भटारफ्राथ' जोंजों माने कानेक्सनाव दङ बिथांमोना अलरेडि गोसो गोरबोजों मानाव गेदेर प्रमद बर'नि दैदेननाय जि इउपिपिएल सरकार बिथांमोना हेल्प खालामगासिनो दं बिटिआर गभर्नमेन्टखौ आरो बिथांमोना बुंदों जे हारिनि थाखाय खनसेनि थाखाय जोङो बिपिएफ खालामदोंबाबो इबार ट्रेक्टराव भट होनानै जयन्त बसुमतारी बिथांखौ बर' जातिखौ रिप्रेजेन्ट खालामनो जों दिल्ली हरनो होनना बुङो जों नुनो मोनदों बिसायख'थि फोसावदिङाव जोङो बिपिएफ राजखान्थि हान्जा बेरेखा होनोब्ला बिटिआर ओनसोलाव बिपिएफ राजखान्थिखौ जों बुंनांगोन इउपिपिएलनि बेरेखा दा बेवहाय जों फोसावदिंफोराव नुनो मोनदों जे बेवहाय बे बाथ्राखौ आं बुङाखै नैबे लेखायासो बुंदों होननानै फोसावदिं खालामबाय थानायखौ नुनो मोनदों आरटिआइ होनायनि लेखा दिन्थिनानै रायजो राजाफोरनाव प्रुफ होनानै बे समाव बिथां बिक्रम दैमारिया केम्पेइन खालामबाय थादों नोंथांमोननि थाखाय बिक्रम दैमारिया बे समाव सु बायदि जानानै दं नामा नोंथांमोना बिथांखौ गियो नामा जे जायनि थाखाय जे बिथांनि जे बाथ्रा बुंनायखौ नोंथांमोना रिप्लाइ होबाय थानो गोनां जायो मोनसे बाथ्रा दङ पाबत गजा होननानै बुङो बेखौ असमिया भाषायाव पाबत गजा थारमाने जानला मानला माने रजबनाय किसुमान बुस्थु थायो जायफ्रा एख' भेलु गैया दा किसुमान मानसिया ससियेल मिडियायाव गावखौ हिर' जानो थाखाय कागज गांनैसो लानानै बिराद माने सान हर सिख्रावनो नागिरो जाय माने लैथोनि दाहारा बोलो दङ बियो सौसिलांनायनि मोनसे साहसखौ लाखियो बिनि सोदोबखौ खोनाबानो मानसिफ्रा गियो नाथाय जायफ्रा एखेबारे उजन गैथारा पातल मानसि बिथांमोना बांसिन सिख्राव जाया जेबोआनो गोहो गैया दिनैनि तारिखआव सोरबा अमर सिंहनो सोरबा दावराय देख्रेबनो नै दिनै बावैसो नुबाय माने बिथाङा बुंदों जे बिपिएफखौ सापर्ट होनांगोन होननानै मा भित्तियाव जों सापर्ट होगोन बिपिएफखौ दावराय देख्रेबा गावखौनो बुंदोंमोन माने गाव निउट्रेल इन्टेलेक्सुयेल होननानै दिनैथ' बिथाङा प्रुभ खालामना लाबाय बिफर इलेक्सन बेखौनो सानखाबाय थादोंमोन जोङो बिथांनि मुखाया फेस अफ जेन्टेलमेना माला माने खुलिगोन माला अपेन जागोन दिनैथ' अपेन एन्ड चाट माने गासिबो क्लियार जाजोब्बाय दावराय देख्रेबा आसलथे सोरनि मानसिमोन बिक्रम दैमारियाबो गेजेराव बिदि देखायदोंमोन जों बिथांखौ माने चेलेन्ज खालामनो उपाय गैया बेसेरा दिनै गावखौ बिपिएफनि नामबा इनचार्ज माबा माबि दायथ' लाबाय बाथ्राया जाबाय बेनो जे जोंनि बर' जातियाव बर' रायजो राजाफ्रा मिथिगौ सोरबायदि मानसिया जातिखौ नेतृत्व होनो हागोन सोरबायदि मानसिया स्थिति गोनां दिनै बिक्रम दैमारिया सासे कन्ट्रेक्टरफोरखौ जों सनमान होयो नाथाय जातिखौ लानानै गाफ्लानाय जातिखौ लानानै मेथाइ रोजाबनाय बिथ' सासे एक नम्बर नाटकबाज बिक्रम दैमारिया एक नम्बर सासे ड्रामेबाज बिथाङा बहाबा थांनानै गथ'फोरखौ बामफ्लानानै गाबो बहाबा मेथाइ खनफ्लाहोयो सासे लिडारा एसेबां इमोसनेल आरो सेन्टिमेन्टेल जुदि जायोब्ला जातिखौ बोरै नेतृत्व होनो जातिखौ बोरै बिथाङा रुलिं होनो जायफोरा जातिखौ दैदेनगोन खमसे खम बे लिडारा साहस गोनां जानांगोन बे लिडारा जुदि फिसा फिसा बाथ्रायावनो गाबोबा फिसा फिसा बाथ्रायावनो जुदि मेथाइ खनोबा बे लिडाराव गोलैगोन जानो सासे लिडाराथ' मोनसे क्वालिटि थानांगोन ना आरो बे बर' जातिसो गुबुन जाति नङा 50-60 बोसोर संग्राम खालामनानै 5,000निख्रुइ बांसिन मुंख्लं थानाय बे बर' जाति दा बेयाव सोरबा बिक्रम बायदि थिफुदला मानसिखौ लानानै बर' जातिया मालाबाबो सोलिया दिनै अमर सिंह बायदि मानसिया जाय मानसिया मैया दाख्लै आरामै सराम माने साख्रि मावनानै दिनै रिटायारमेन्टनि समाव हाग्रामा महिलारिया पावाराव गैखाया ब्ला ब्ला बुखिगासिनो दं मा कन्ट्रिबिउसन दङ जातियाव जुदि कन्ट्रिबिउसन दंबा बै समाव बिथाङा मानो रिजाइन होआसै जातिनि खामानि मावनो ओंखार मालाबाबोथ' जों अमर सिंह बिथांखौ आन्दलन नुवाखै जों खोनानो मोन्दों दावराय देख्रेब बिथाङा मोनसे सम दुलाराय बर' फरायसा आफादाव दंमोन थन फरालि मोननो बिथाङा थन फरालि समाव मा हुरलुकि खालामखो हुरलुकि होनना बुङो बिथांमोनखौ मिथिबायना बै माने एन्जरफोरा थारमाने मा खालामो माइफोरखौ बस' लांनानै गावनि गुदुङाव सोनायखौ हुरलुकि होनना बुङो बेफोरबायदि बाथ्राखौ जों खोनादों जों दुखु नाङो बिथांमोना गिदिर गिदिर लेक्सार मारियो नाथाय रियेल सेन्सआव जों स्टाडि खालामनो नुबाथाय नायो फट'कार फेन
दा बाथ्राया जाबाय बर' जातिया बयखौबो दिनैनि तारिखाव स्केन खालामना नायदों सिटि स्केन खालामनाय बायदि सोर लिडारमोन दिनै मानसिफोरा बिक्रम दैमारिखौ सासे जकार हिसाबैसो नायो मानसिफोरा नेना थायो माबायदि दिनै गाबगोन नायमा नेरा मानसिखौ बिथांखौ रावबो लिडार हिसाबै लायाखै आरो लानायबो नङा बर' जातिया एसेबां माने पाटलामि मानसिखौ मालाबाबो स्पेस होनाय नङा बर' जातिया गोबां आन्दलन मोनदों बेयाव हाथियारनि संग्राम मोनदों नन भाइलेन्स मुभमेन्ट मोनदों हांगार स्ट्राइक मोनदों गासैबो आन्दलनखौ बर' जातिया खालामनानै वेल एक्सपिरियेन्स मोननाय जातियानो जाबाय बर' जाति दिनै आन्दलननि गेजेरजों सिनायथि मोननाय हारियानो जाबाय बर' हारि दा बेबायदि मोनसे हारिखौ सोरबा बिक्रम बायदि खासे थिफुदला मानसिया नेतृत्व होनो हागोन आं फोथाया आं खोनानाय मोनसे बाथ्रा बुंनि बिथाङानो बोरैबा सानसे सोरबा मेसेन्जार माबा मोनसे फट' दैखांना हरदोंनो गेजेराव बे फट'खौ जोंनो हरनो नागिरदोंमोन आं बुंबाय बेसारा एसे साननैसो एसे माने नाटकखौ देखायबावथों गतिके जोंहा बिटिआरआव एसे जकारनि खमि जानानै दङ एसे देखायबावथों गतिके बेनिखायनो बिथांखौ स्पेस होदों बिथाङा जुदि गोसोआव दङबा दा हराव बाथ्राखौ सानथों मा बाथ्रा आं बुंनो नागिरदों बिथांनि पलिटिकेल फिउचाराथ' जितु गैखाया खमसे खम बिथाङा गावा गथ' गथाय दङ हिसाबै गाव मोनसे संसार दङ हिसाबै बिथांनि फिउचारखौ आं नस्थ' खालामनो नागिराखै बिथाङा इसे साननानै बहा बिरबाय थादों बिनि देनाया बिनि गांखंआ थिगैनो दङना गैया बेखौ नायनाया मोजां आरो अननानै जुदि सोरजोंबा बिथाङा मेसेन्जाराव जुदि मेसेज गेलेफ्लांदोंबा खमसे खम एसे डिलिट खालामना लायोब्ला बिथांनि थाखायनो बेटार जागोन आं मोनसे क्लु होना दोनबाय रायजो राजा बिथांमोननो बेसे मोजां मानसि हरदों नामा बिथांखौ आं सिगियाखै आङो बिथांनि बायदि कागज लानानै ब्लेकमेल खालामग्रा मानसि नङा आङो सिदा मानसि मोजांखौ मोजां होनग्रा मानसि आङो आरो बिथांखौ बै समाव आं चेलेन्जबो होदोंमोन नोंथाङा मिडियाआव फै होननानै नाथाय बिथाङा बुंदों जे रंगल बेसाया बिराद दुखिया मानसि यास आं दुखिया मानसि आं गोरिब मानसि आं बिथांनि बायदि करापसन खालामनो हायाखै बिथाङा आंनि लोगोनि सिगाङाव बुंहरदों आं गोरिब मानसिफोरजों डिबेट खालाम होननानै थिगानो दङ आं नोंथांनि बायदि करापसन खालामनो हायाखै नोंथाङा हाग्रामा महिलानि खास मानसिमोन गोबां करापसन खालामदों करापसनाव लिप्त दङ बिनि थाखाय नोंथाङा माहाजोन जानो हादों जानो हागौ दा बिनि थाखायनो नोंथांनियावनो धन्यबाद थाबाय पाबाबो नोंथांनियावनो थाबाय बिनि पाबखौ आं लानो गोसो गैया जिहेतु जों फोसावदिंफोराव नुनो मोन्दों बिथांमोननि फोसावदिङाव मोनसे बाथ्राखौ जे बुंनो नागिरो जे बे समाव एनडिबिफोराबो जेलाव दङ बे समाव लाइमोनफोरा थिसनथाइखौ मोननो हायाखै साख्रि मोननो हायाखै जाखिनि प्रमद बर'आ बिथांखिफोर लादोंमोन बेखौ मावफुंलांनो हायाखै बिटिआर एकर्डआ जाफुङाखै जायनि थाखायनो बे समाव जुदि बिपिएफखौ पावाराव लाबोयोब्ला लाइमोनफोरनि थिसनथाइ होगोन एनडिबिफोरखौ बख'नायनि थाखाय खामानि मावगोन आरो गोबां जौगाथायनि थाखाय बे समाव खामानि मावगोन होननानै बाथ्रा बुंदों बिथांमोना फोसावदिंफोराव बिएनसि दानानै हाग्रामा महिलारिया मा खालामखो एनडिबिनि जोहोलावजो बिथांमोनाथ' बै समावनो पिसखौ नागिरनानै मोनसे प्रसेसआव थांनो नागिरदोंमोन बै समावथ' हाग्रामा महिलारि बिथाङानो सिबमोन ना बै समाव एनडिबिनि मानसिफोरखौ बिथाङा मानो हेल्प खालामासै बै समाव आर्मिफोरखौ लगाय एनडिबिखौ होसोनायाथ' गावानो ना गावनि सरकारनि समाव दाउ अमाफोर बायदि एनडिबिनि जोहोलावजोफोरखौ सोरनि समाव नागिरदों एनडिबिनि जोहोलावजो बिथांमोना आर्मि पुलिसनि आखायाव जेसेबां थैदों सोरनिबा पलिटिकेल प्रपगेन्डायाव बांसिन भिक्टिम जानो गोनां जादों बे बाथ्राखौ जोंखौ बुंफैनो गोनां खालामनाङा बिथाङा जोङो हारियाव आरोबाव गुलाय गुजाय लाबोनो नागिराखै जोङो लाबोनायखौ लुबैनायबो नङा नाथाय जोङो मालाबा बुंनो गोनां जायो बिथांमोननि बेबायदि उदफान्दालि आरो स्थिति गैयै खोथानि थाखायनो जानला मानला खोथानि थाखायनो पावारनि थाखायनो माने इसेबां गाहायाव गोलैदों 17 बोसोराथ' खम नङामोन ना 17 बोसोरा खम नङामोन बिथांखौ स्कप होदों बर' रायजो राजाया बिथांमोना 3 बोसोराव माने इसेबां अधैर्य जादों बिथांमोनखौ मोनसे एकर्ड खालामना फैनाय हिसाबै मालाबाथ' बिथांमोना बुंनो नागिरो जे बिटिसि एकर्डआव लायनो हाग्रामा महिलारिल' कन्ट्रिबिउसन दङ बिसोर रोजा बर' फिसाफोरा मुंख्लं जालांबाय माबा जालांबाय आर्मि पुलिसजों बै समाव बुजानो गोनां जाबाय जेलाव थांनो गोनां जाबाय बिखुं गावस्राबाय नोरजिया जाना थानो गोनां जाबाय रेप खालामजाबाय बेफोरनि हिसाबखौ सोर होगोन दिनैनि तारिखाव मा पावाराव बाथ्रा फैनानै बुंदों बिथांमोना बोरै फैगोन बिथांमोननि टप मस्ट लिडार चन्दन ब्रह्मआ दिनै बिथांमोनजों गैया बिपिएफखौ जोदलानानै दिनै खौसेथिनि बाथ्रा बुंनानै बिथाङा इउ पि पि एलआव फैनानै मानाव गेदेर प्रमद बर'नि नेतृत्वआवसो बर' रायजो राजाफोरा बड'फानि जा सिमां बर' हारिखौ गेरेमसा माहारि महरै दानाय जा सिमां बेखौ मावफुंनो हागोन होननानै मानाव गेदेर चन्दन ब्रह्म बिथाङा इउ पि पि एलआव जइन जादों चन्दन ब्रह्मआ सासे धेमालि लिडार नङा बिथाङा सासे मास्टार माइन्ड जों खोनानो मोनदों जे बिपिएफनि बै समनि मास्टार माइन्ड स्ट्रेटेजिस्टआ बिथाङानोमोन
बिथाङा थानाय समाव बिथांनि लिडारशिपआव खिन्थु मोजां किसुमान खामानिफोरा जादोंमोन जायखौ मालाबाबो हाग्रामा महिलारिया स्पेसखौनो होआखैमोन बिथाङा अतिस्थ जानानै दिनै हाग्रामा महिलारि बिथांनि लिडारशिपखौ जोगारनानै फैनो गोनां जादों मानोना हाग्रामा महिलारिया गावनि बादि रावखौ सिनाया बारे बारे बिथाङा सासे केबिनेट मिनिस्टारखौ मोनसे समनि गावनि बिएलटिनि लिडारखौ बिथांमोन चन्द्र ब्रह्मखौ आं सिनाया होननानै बेसेबां इनसाल्ट खालामो सासे मानसिखौ सासे केबिनेट मिनिस्टार गावजों डिपुटि चिफ जाबोनाय मानसिखौ जुदि सिनायाब्ला बे साधारन रायजो राजाखौ बोरै सिनायनो मानसिखौ बे लेभेलसिम लासिंसिं खालामनो मोना बेबायदि इनसाल्ट खालामनो मोना बर' रायजो राजा बिथांमोनखौ बिथाङा धोरोमनि मुङाव सोरबा जातिनि आन्दोलन खालामनायनि मुङाव बारे बारे बिथाङा लासिंसिं खालामदों आरो दायो बुंदों एनडिए जों माने जोङो एलायन्स जादों इउपिपिएलआ जातिखौ फानबायनो आच्छा बिजेपि जों फार्स्ट एलायन्स खालामग्राया सोर हाग्रामा महिलारि बिथाङानोथ' सर्बानन्द सनवालजों सोर दंमोन बै समाव बर' रायजो राजाखौ बिजेपिखौ भट होनो थिनग्राया सोर हाग्रामा महिलारि बिथाङानोथ' बुंग्रोदोंमोन ना दिनै इउपिपिएलआ बिथांमोनजों बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जातिनि सार्थनि थाखाय माबा मोनसे दसे रायलायनायाव बिथांमोना एलार्जि जादों गावसोर सापर्ट होयोब्ला मोजां गावसोरनोबा माने मोजां खिन्थु जाय समाव इउपिपिएलआ बर' रायजो राजाया बिटिआर एकर्डखौ जेरैखि जाया मावफुंनायनि खाथिराव एनडिए जों लोगो जायो बै समाव बिथाङा एलार्जि जायो बेनो बिथांमोननि जाति दानाय पलिसिया आरो बिथांमोननि समाव दा साख्रिनि बाथ्रा बुंदों नङा होमबा मा खालामखो बिथांमोननि समाव बिआरटिएफआव सोनानै सेंग्राफोरखौ मिसलिड खालामनानै सोर बेकार खालामखो माखासे सेंग्राफोराथ' अफिसाव थानानै सोरबा लिभार नस्थ जानानै किडनिया नस्थ जानानै थैबाय सेंग्रा बैसोआवनो बिथांमोनखौ सोर जौ लोंहोदोंमोन बिथांमोनखौ सोर तास गेलेनो फोरोंदोंमोन बिथांमोनखौ सोर जुवा गेलेनो फोरोंदोंमोन हाग्रामा महिलारिया बुं बिथांमोननि मानसिफोरानो दिनै बुंगासिनो दङ बिथांमोननि लिडारफ्रानो बुंगासिनो दङ हाग्रामा महिलारिया हरसे तास गेले जुवा गेले होननानै जों बुंनो गोनां जायाखै जों माखासे बाथ्राखौ बुंनोबो गोसो गैया जों बयखौबो सनमान होयो नाथाय बिथांमोननि खामानियानो माने लक्ष्मण रेखाखौ पार खालामो बिथांमोनानो बेफोरबायदि गाज्रि प्रडाक्शनखौ खालामना दोननायनि थाखायनो मालाबा एसे केअटिक सिचुएसन जायो बिथांमोना गाज्रि जोलै खालामना गालांबाय आरो बेखौ मोजां खालामनायावनो जोंहा गोबां सम नांदों दा बेनिखायनो आं खावलायदों लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा साख्रिनि बाथ्राखौ दोनथ' हाग्रामा महिलानिफ्राय सरकाराव फैनायनि बाथ्रा बुंदों हाग्रामानि एक्स वाइ जेड लेफ्ट राइट रावआनो गैला माला सरकाराव फैगोन मिटिं खालामनो बिथांमोना जायगा मोनाखै बेसराफ्रा सम्पति फानि बहाबा जौ रानदोंनो जों खोनादों आरो सानफ्रोमबो जौ अमा बेदरजों पलिटिक्स जाया दिनैनि गोदान जुगाव बर' मानसिफोराबो बुजिदों जे जोङो जुदि बे जुगाव थांनानै थानांगौब्ला दिनै मानाव गिदिर प्रमद बर'आ मा खालामदों जिआइ टेग खालामदों जिआइ टेग हाग्रामा महिलारिया मिथिया बेफोरबायदि बाथ्राखौ जे जोंनि हारिमुखौ 17 बोसोराव आर'नाइखौ जे मोनसे वर्ल्ड लेभेलाव एस्टाब्लिश खालामनांगौ दिनै नेटआव माबा मोनसे सार्च खालामनाय लोगो येस आर'नाइया बर'फोरनि बेफोरबायदि बाथ्राखौ मालाबा बिथाङा साननो हायाखै चिरां डिस्ट्रिक्ट दानि जाय एमपिनि केन्डिडेट बिथांनि समावथ' लवेस्ट मोनसे पजिशनाव दङमोन लाजियाखै बिथाङा खाम्फा बरग'या बिथांखौ बुंदों आं दिनैनि तारिखाव जुदि एसेबाबो गन्थं दंबा लाजिनाय दंब्ला बिथाङा दिनै एन्जर गुदुङाव हाबनाया मोजां लाजिनांगौ बिथाङा दिनै माना गिदिर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दिनै टप मोस्ट पजिशनाव चिरां डिस्ट्रिक्टआ दङ बिथांमोननि समाव चिरां डिस्ट्रिक्टखौ मानसिफोरा नासयदोंमोन आरो नासय जानायनि कारना जाबाय बिथांमोननि मिस लिडारशिपनि थाखायनो बेफोरबायदि जादोंमोन दिनै मानाव गेदेर प्रमद बर'नि दैदेननायाव रन्जित बसुमतारी बिथांनि दैदेननायाव गबिन्द चन्द्र बिथांनि दैदेननायाव जोंनि बिटिआर ओनसोलाव सोलोंथाइनि मोनसे बारहावा फैदों मोनसे मोजां बारहावा फैदों दिनै मोजां रिजाल्ट फैदों मोनसे परिबेस मोनदों फरायनायनि थाखाय बिथांमोना सानफ्रोमबो जौ बेदर लोंहोनानै आरो बिथांमोननि पलिटिक्सनि फर्मुलायानो बेखामोन मानसिफोरखौ जौ बेदर होनानै बेस्थ' खालामनानै दंमोन बेनिखायनो सिगांफोराव जों बुंदों बिपिएफआ मोनथाम बुस्थुजों गेलेबोदों होननानै जौ जुवा आरो हिनजावजों गेलेबोनानै गावसोरनि केरियारथ' नस्थ' जेनेरेसना नस्थ' जातिया नस्थ' बिनि थाखायनो बर' जातिया बिथांमोनखौ मालाबाबो खेमा होनाय नङा नोंथांनिफ्राय मिन्थिगोन जिहेतु जों नुनो मोनदों बेवहाय गुबुन दैदेनगिरिफोरा बे समाव बिपिएफ नागारनानै इउपिपिएलआव जगदान जादों बा गुबुन दोलोफोराव जगदान जाबाय थानायखौ नुनो मोनदों हाग्रामानि उनाव सोर दैदेनगिरि बिथांमोनाव थाबावखो सानै मानसिनि आङो दिनै नाम बुंनोसै सासेया जाबाय खाम्फा बरग'यारि बिथाङा एमपि इलेक्सननि उनावनो जोबोद गोख्रैनो बिथांमोननि गेजेराव कम्पिटिसन सोलिदों
सोर माने थाब फैग्रोनानै स्कपखौ लानो हायो खिन्थु जों बुंखादों बिथांमोनखौ क्लियारलि जे जोंनियाव बिदि जोङो दाम दर खालामाखै जोंनि पार्टिया बे हाग्रामा महिलारनि बिपिएफ पार्टी बायदि नङा नोंथांमोना बेयाव जुदि फैयोब्ला जातिनि खामानि मावथारनांगोन एक नाम्बार बाथ्राया पार्टिनि डिसिप्लिनाव थाथारनांगोन जुदि फैयोब्ला मोजां मस्ट वेलकाम नाथाय बेफोरबायदि माबा मोनसे एक्सपेक्टेसन खालामनानै फैनाया मोजां बाथ्रा नङा खाम्फा बरगयारा एक नाम्बाराव दङ आरो उदालगुरि हिसाबै सासेल' बिपिएफ दङ सासेल' रिहन दैमारि बिथांखौ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा 1 कोटि नामा खरसा खालामनो होदोंमोननो एमपि इलेक्सनाव बिथाङा थाइसेबो खरसा खालामाखै मानो इउपिपिएलआव बिथाङा फैसिगोन खरसा खालामनानै लाब गैया बिथाङा बुंखादों आं खरसा खालामनो हाया होननानै आरो बिथाङाबोथ' भबिष्यतआव एसे मानसि हिसाबै मोनसे समाव केबिनेट मिनिस्टार जानाय हिसाबै माबा मोनसे राजनिति भाबै एसे इस्टाब्लिश जानायनि सिमां थागोन दा बेनिखायनो आं खावलायदों जुदि नोंथांमोना इउपिपिएलआव जुदि फैमारनो नागिरदोंब्ला एसे रायजो राजानियाव मोनसे आस्थाखौ लाबोफिननानै नोंथांमोना फै जों बुंनो डाइरेक्टनो फैनो नाङा खमसे खम रायजो राजानो नोंथांमोना हाब आरो बिथां सानैनि नाम्बारखौ आं दिनै बड'लेण्ड बुब्लिनि सिगाङाव बुंबाय सिगांबो आं बुंदोंमोन जे बनसुनि माखासे लिडारफ्रा रिसेन्टलि हाबबाय सेन्ट्रेलनि बाघा जेनेता होनना बुङो भाइस प्रेसिडेन्ट हाबबाय एजिएस हाबबाय सोरबा आमुक हाबबाय तामुक हाबबाय बंसु में आप कौन है बंसु का लीडर कौन है आप बेनि उनाव बुंबाय जों जे बिएसयुनि माखासे लिडारफ्रा फैनो थांदों माखासे जोंखौ बुंबाय इनसाल्ट खालामनानै मा बाथ्रा बुंदों नोंसोरलाय बिएसयुआव मालाबाबो थाङा होननानै प्रेसिडेन्टआल'सो फैनो बाखि जोङो लाबथ'वाखै माखासे इनफरमेसनखौ जोंनोबो नांगौ जायो जों बिथांखौ बुंनो थाथ' भाइ नोङो एसे साननैसो सोलिथ' नोंथाङा जिथु प्रेसिडेन्सिपआव दङ एसे मानिजोंबो बाथ्रा थायो नाथाय बिथाङा बुंदों जे आङो बोरै थानो आंनि लोगोफोरानो गैयाबा आं बोरै मा खालामनो आंनि टीम स्पिरिटआनो गैला बिएसयुनि आफादगिरिया दिनै नार्भास जानानै दङ जों गेजेर गेजेर मटिभेसन होदों बिथांखौ नोंथाङा नार्भास जानो नाङा नोंथांमोना गोलाव सम सरकाराव दङ नोंथांमोना नार्भास जानो नाङा नोंथांमोना एसे खस्थ' खालामबाव पावाराव थानानै मजाखौ लाबाय नोंसोर राजा महाराजा बायदि एसे नोंथांमोना जातिनि थाखाय खमसे खम आरो 3 बोसोरसो थाबावलाय जातिनि थाखाय एसे खामानि मावना हो ग्रास रुटआव थांनानै बै जे माने नोंथांमोना बै समाव दंफांफोरखौ फाननानै माने क्रर टाका कामायबाय एसे दंफांफोरखौ गायहै जायगाफोराव थांनानै नङा होमबा बै रायजोफोरनि हाखौ जे नोंथांमोना इलिगेलि सेबाय बेखौ खमसे खम नोंथांमोना एसे हेगारना होलाय बेफोरबायदि जों बिथांमोनखौ खावलायदों दा बेनि थाखायनो जों हामा नाङो मोनसे समाव जोंनि रिजनेल पार्टी बिपिएफआबो नाथाय बिथांमोननि धंसनि कारना बिथांमोननि नेतायानो आरो 1 नाम्बार बाथ्राया हाग्रामा महिलारिया गावनि अहंकारनि थाखाय बिपिएफ पार्टीखौ धंस खालामना लादों बे गावखौ बासायनो थाखाय बारे बारे सेस्था खालामबाय थादों बारे कम्प्रमाइज खालामबाय थादों खाम्फा बरगयारि बिथांजों रायलायजाया बे ओरैबायदि जेन्टेलमेन देखायो जेबो गैया बे खाथियाव फैनानै बिराद लोंना थांदों बे सानैसो गुबुन समस्याथ' थांनायनि साहस गैया बोरैबा नेक्स्टआव काउन्सिलाव देरहालांनो हागोन नामा होननानै बेसोरो सान हर लोंथिंदों होननाय खोनादों गुबुन फर्मुला गैला नामा बिथांमोना इलेक्सन गेलेनाय लोंथिंनाय लोंहोनाय आं खोनादों सोरनिबा माने एसे कागजबो रानदों होननानै रानथों मोजां नोंथांमोना पाबनि धन माने खामायना दोनदोंमोन इसोरा माबा मोनसे नोंथांमोननिफ्राय एसे बखनदों दा बेनिखायनो आङो खावलायदों जे एसे नोंथांमोना सोलाय नोंथांमोनखौ मोनसे सम बर' जातिया अनार होदोंमोन नोंथांमोनखौ जे दिनै लैसै खालामदों बर' जातिया बेयो नोंथांमोननि खामानि मावनायनि फिथाइ आरो बेनिख्रुइ बांसिन बाथ्रा आं बुंनो सानाखै जिहेतु नोंथाङा बिएसइउनि आफादगिरिनि बाथ्राखौ बुंदों रिमट कन्ट्रला नोंथांमोनाव थायो नामा माखासे सिक्रेट बाथ्राखौ आङो बुंजोबनो नागिराखै थेवबो मोनसे क्लु होनानै दोनबाय गतिके हाग्रामा महिलारिया खनसे साननाया मोजां उनथिं आरो सिगांथिं थानाय मानसिफोरा बेसेबां आंगो गतिके आं बेखौनो आसरित जादों सारप्राइज जादों 17 बोसोराव बिथाङा मानो सासेबो गावनि बिश्वासनि मानसि खालामना लानो हायासै एसेबां गोलाव माने पलिटिकेल केरियाराव बिथांखौ बर' जातिया चान्स होदोंमोन जातिनि खामानि मावनो 17 बोसोराव सासे गथ'आ देरनानै मेट्रिक होनानै कलेजसिम थाङो बै समसिम टाइम होदों बिथांनो नाथाय बिथांमोना मा खालामनांगौ सासेबो बिश्वासनि मानसि क्रिएट खालामना लानो हाया एस्टाब्लिश खालामना लानो हाया बेयो भेरि माच आनफर्चुनेट आरो बेनो जाय मानसिया गावनि बिमा बिफाखौ अनार होनो रोङा बे मानसिया लास्टआव बे एखे अबस्था अल्ड एज समाव थाहैनो गोनां जानाय बिदि हाग्रामा महिलानि अबस्था बिदिनो जादों बिपिएफनि सुथुरा सोर बिपिएफनि सुथुरा आं दहाय बुंनाया बिपिएफआ गावनो हाग्रामा महिलारि बिथांनि अहंकार आरो खाम्फा बरगयारिनि अहंकारनि थाखायनो बिपिएफआ टटेलि जोबस्रांलांबाय बिथांमोना लोगो सिनाय मोनखाया होनना बुङो मानसिखौ एसेबां गिदिर इनसाल्ट मोनसे समनि बिथांमोननि गाहाय नेहाथारि प्रबिन कुमार बर'आ मा खालामबाय जे एसे साननैसो जिरायथ'बाय बिसोरा मेंनानै बर' रायजो राजानि आपिलखौ सनमान होनानै जे बिपिएफआ
मोजां पार्टी नङा साननैसो जिरायनांगोन नाथाय लोगो लोगो हाग्रामा महिलारि बिथाङा मिडियायाव ओंखारना बुंबाय जे आङो प्रबिन कुमार बर' होननाय मानसिखौ आं सिनाया होननानै बुंबाय बेसेबां लासिंसिं बाथ्रा खाम्फाखौ बुंगोन नामा खाम्फानि बाथ्रायाथ' मैया दाखालिबाव नमिनेसन होनो थांनायाव जितिया माने फट' सेसन सोलिदोंमोन नमिनेसनखौ डिसिनो गथायनाय समावनो जै गथायबाय गावहा जेनगोन होनना मिथिनानै नार्भास जानानै ब्लड ओंखारबाय बे सासे मोजां लिडारनि केरेक्टार जानो हायो नामा एक मिनिटबो धैर्य गैयै मानसिया बर' जातिखौ बोरै नेतृत्व होगोन बिटिआरखौ बोरै नेतृत्व होगोन बिटिआरआ 60टा समस्ति जानो थांगासिनो दङ बे सासे खाम्फा बरगयारि नमिनेसन होनो थांनायाव एक मिनिटबो जुदि गसंनो हायाबा गोसो गैयामोन नामा बिथाङा आल्टिमेटलि मिथिदों जे रायजो राजा रावबो बिथांमोनजों गैला बिथांमोननि आंगो पांगु सेला सोमोन्दो रावबो गैयिनि थाखायनो बिथाङा गोसो सिङाव मोनसे जुद्ध सोलिबाय थादों आं बे दावहाखौ माला गारना खारनो हागोन आं बहा खारगोन बिथाङा जायगा नागिरना मोनाखै आरो जुदि बिथाङा बिदिनो जामारबायब्ला आं मोनसे बिथांनो फर्मुला होनि बिथाङा बहाबा बाथौ मन्दिरावनो थांनानै जा नङाबा गिर्जायाव थांनानै जा बिथाङा गिर्जाफोरखौ गोबां नेग्लेक्ट खालामबोदोंथ' खमसे खम गिर्जायाव थांनानै 5 मिनिटसो जुदि प्रेयार खालामबा गावनि गोसोआ एसे सेटिसफेक्सन मोनगोन आं बेखौ बिथांखौ खावलायदों आरो नोंथांनिफ्राय मिथिगोन जिहेते जों नुनो मोनदों गुबुन गुबुन जायगाफोराव बिसाय खथि जों फोसावदिंनायखौ नुनो मोनदों बेवहाय बे समाव बे राजखान्थियारि बिथिंखौ नोजोर बोनानै बिथांमोना बिसाय खथि फोसावदों आरो बै बिसाय खथि फोसावनायाव बिथांमोननि जे टारगेट बे टारगेटआ बे समाव बिटिसि फैबाय थानाय बिटिसि बिसाय खथिखौ बिथांमोना टारगेट खालामदों थारैनो माबायदि जागोन थासारिया आङो गिबियावनो बिथांमोननि स्टार केम्पेइनारफोरखौ नुनानै बिराद माने मिनिनोबो ओंखारदो दुखुबो नांदो आंबो मोनसे समाव मिडियायाव खामानि मावनाय हिसाबै कुइसन सोंनो लुबैयो आरो बे जे कास्टम बसुमतारी होननाय मानसिया सोरबा हिन्जावसानि लाइफखौ बरबाद खालामदों होननाय खोनादों आसलथे बे हिन्जावसाया मा अबस्थायाव दङ कास्टम बसुमतारी बिथाङा खबर लानो हादोंना हायाखै आरो बेनि फिउचारखौ सोर दायित्व लागोन बे हिन्जावसानि फिउचारखौ भबिष्यतखौ सोर दायित्व लागोन बेफोरबायदि मानसिया बिपिएफनि स्टार केम्पेइनार दिनैनि तारिखआव स्टार केम्पेइनारनो माने आसरित बे लिटिफिटि जानायजों हिन्जावसामोन बिनि भबिष्यतआ मा जागोन बिथांमोननि बिमा बिफाया मोनसे मान सन्मानजों थांना थानो हादोंना हायाखै दा बे हिन्जावसाखौ सोर हाबा लांगोन आंनि कुइसना बेसो आं मिथिनोसो लुबैदों आं बिथांखौ एलिगेसन लगायाखै आं मिथिनो लुबैदों आरो बर' रायजो राजाया मिथिनो लुबैदों एसेबां सासे लेथ्रा मानसिया माबायदि केम्पेइन खालामगासिनो दङ मालाबा बिथांमोननि सोरबा प्रहलादनो एपिजे आब्दुल कालामखौ पापि होननानै एक्सपेल खालामजायो खासेयानो सोरबा हिन्जावनि केस गोनांनो सोरबा माने गावखौनो फट' थिखांनानै मेसेन्जाराव मेसेज हरोनो बेफोरबायदि मानसिया बिपिएफआव अत्यन्त लासिंसिं मिनिथावनाबो खिन्थु मोनसे बुस्थुखौ जों सिरियासलि नायनांगोन बै हिन्जावसाफ्रा जायफोरा गावनि केरियारखौ बिथांमोननि थ्रुजों धंख' जाबाय बिथांमोना भबिष्यतआ मा जागोन बिराद मोनसे गिदिर कुइसन बर' रायजो राजानो फैदों दिनैनि तारिखआव जिहेतु नोंथाङा बुंदों जाखिनि बाथ्रा बुंबाय बेवहाय नोंथांनिफ्राय आं मोनथिनो थाखाय आखायाव लागोन जिहेतु नेशनेल मोनसे इस्यु जादोंमोन जाय फैसायाव बा फैसा सायाव उन्दुनानै जों फट' खेबनाय नुदोंमोन आरो बे इस्युआ स्टेटल' नङा नेशनेलनि मोनसे इस्यु जादों बे मोनसे सावरायनायनि बिन्दो जादों प्रमद बर'खौ बे समाव गोबां बाथ्रा बुंदों नोंथांमोननि इउपिपिएलआव मोनसे करपसन जायो जायनि थाखायनो बेवहाय लाख लाख कौटि कौटि रांनि सायाव उन्दुनाय बेखौ नुनो मोनो जुदि सिगाङाव एसे आगोलाव जों साङोब्ला खननै जाथाय जाबाय सिगांनि समाव जों बेन्जामिन बाथ्राखौ जों बुंनांगोन आरो दाख्लैसो थांनाय बेवहाय जानो थांदों थारैनो नोंथांमोननि गेजेराव फैसाखौ बा रांखौ मिस इउज खालामदों नामा जायनि थाखाय बे समाव बेफोरबायदि थासारिखौ एक नम्बर बाथ्राया जाबाय बेन्जामिन बिथाङा दायो जेलाव दङ आरो बिथाङा बिपिएफनिसो मानसिमोन बिपिएफनि समाव करापसन खालामनाय थाखाफोरखौ बिथाङा बै समाव फट' दैखांफ्लांनानै लोंनानै हगारदों दायखौ बिनिफ्राय माने इउपिपिएलखौ होनो नागिरदों बेनो आनफर्चुनेटआ बिपिएफआ थारमाने मोजां खामानि मावनो रोङा बिथांमोना इउपिपिएलखौ बोरै बदनाम खालामनो हागोन बेखौनो सानहर सानगासिनो दङ बा सानबाय थायो दाखालिनि जि भिडिअ भाइरेल जानाय बिथाङा गावनो जायफ्रा भाइरेल जादों बिथांमोना गावनो बुंदों जे बिथांमोना इउपिपिएलआव फैनाय नङा बेनि सिगाङाव जाय पार्टियाव बिथांमोना दङमोन बे पार्टिनिसो ओरै होननानै बेयाव आरो जों बुंनो गोनां गैया जायफ्रा भाइरेल जादोंबा फट'आ बिसोरजों बोरैबा गोसारदों बिथांमोनानो मिडियायाव स्टेटमेन्ट होदों बेखौ आरो सेकेन्ड टाइमनि थाखाय सावरायनांगौ गैया दा दिनै लासिंसिंनि बाथ्राया बेसो जे बिपिएफआ बै समाव मानो एसेबां मानसिफोरनो थाखा फैसा लखबदोंमोन मानो लखबदोंमोन बेन्जामिनजों माने एसेबां थाखा फैसा होदोंमोन जेराव माने फट' माने दैखांलायनो हानाय बिपिएफआ बहा मोन्दोंमोन बैफोर थाखाफोरखौ
आंनिबाथ' इनकुवारि जानांगौ बे फैसा बहानिफ्राय फैदोंमोन दा इलेक्सना खाथिखाय जों माने गोबां बेस्थ' जानानै मानसिफ्रा जितु जोंखौ नागिरदों रायजो राजाजों सावरायनो बिथांमोनाबो फैदों जोंबो थांदों बे मोनसे डिसकासनाव बेफोरबायदि थारमाने किसुमान इस्युखौ जों एसे माने थाथ'नाय बायदि जाहैदों आरो बे जोबनायनि लोगो लोगोनो जोङो गावनो एफआइआर होगोन जे फैसानि सर्सआ मामोन फैसा जे बे भाइरेल जाबाय बिनि सर्सआ मामोन हाग्रामा महिलारि बिथाङा हरदोंमोन ना खाम्फा बरगयारिया हरदोंमोन कुइसना बेसो दिनै बिथांमोना सोरबा आइफन मोनैनि बुगानानै सोरबा भाइरेल खालामो सोरबा माबा मोनसे भाइरेल खालामो आरो सिगांफोराव नुबाय माखासे बिपिएमनि लिडारफ्रा सोरजोंबा फट' भाइरेल जायो गणेश कसारखौ मिथिगोन ना साइस्थ' माने हेल्थ डिपार्टमेन्टनि इएम बेफोरथ' फिसा बाथ्रासो बे फैसा माबा माबि जादोंनो बेफोर सब बेफोरनो माने एक्स वाइ जेड लिंक गोनां मोनसे खिन्थु खासि इएमआ फट' भाइरेल जानाया बे धेमालि बाथ्रा नामा मा निजेदा बहा थाखो बेयो खिन्थु इउपिपिएलनि इएम नङा गणेश कसारी बिथाङा बिपिएफनिसो इएममोन बै समाव बे बाथ्राखौ बिथांमोना बावगारलांनो नागिरो आरो माखासे लिडारनि आं लट्स अफ एग्जाम्पल होनो नागिरो आरो माखासे बिपिएमनि लिडारफ्रा सासे नङा सानै नङा साथाम हिनजाव दोङो साथाम हिनजाव दोङो सासे हिनजावा बिथांमोननो थोआ बुंबा लासिंसिं मोनगोन जोंनिनो बर'नि सोरबा जातिफाय जोंनिनो बिदा जों बुंनो गोसो गैया बिथांमोना एसेबां लेथ्रासिम खामानि मावनो हायो जोङो बिथांमोननि बाथ्राखौ रायलायनाय माने जेनेरेसना माबा मोनसे गाज्रि सोलोंनाय बेनिखायनो बिथांमोननि बाथ्राखौ जों रायलायनायखौ खमायनांगौ जों मोजां इन्स्टिटिउसननि बाथ्रा साख्रि बाख्रिनि बाथ्रा जे लाइमोनफोरखौ बोरै माने जों गोजौसिनाव लांनो हायो दा चिरां डिस्ट्रिक्टखौ मानबगिरि प्रमद बर' बिथाङा जेरैखि जाया बिथांनि नाजानायाव फरायसाफोरनि नाजानायाव इन्टेलेक्सुयेलफोरनि नाजानायाव दुलाराय बर' फरायसाफोरनि सान हर खामानि मावनायनि थाखाय दिनै मोनसे पजिसन मोननो हादों बेफोरबायदि मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव दिनै मानबगिरि प्रमद बर'नि नेतृत्वआव खामानि मावगासिनो दङ आरो बै समाव जों मोनसे बाथ्राखौ साननांगौ जे थांनाय 10 बोसोराव जिहेतु जोंनि एमपि सिटआ गुबुन हारिनि आखायाव दङमोन हाग्रामा महिलारि बिथांनि गोरोन्थिनि थाखाय बेखौ जोङो रिभाइभ खालामनो बेखौ जों कारेक्सन खालामनो थाखाय जाति हिसाबै जाय जि पार्टियावनो थाया मानो जोङो जयन्त बसुमतारी बिथांखौ जातिनि बाथ्राखौ बुंनां गले गले बुंनो जातिनि बाथ्राखौ रिप्रेजेन्ट खालामनो दिल्लीयाव जेरैखि जाया हरनांगौ नोंथांनिफ्राय मिथिगोन जिहेतु बुंबाय थादों बिथांमोना गुबुन गुबुन जायगाफोराव जों फोसावदिङाव जों नुनो मोनदों जे जयन्त बसुमतारीया हिन्दी इंलिश बिथाङा जेबो बुंनो रोङा हाग्रामा महिलारि मानानै बिथाङा जेबो बाथ्रा बुंहैनो हानाय मोजां कुइसन जोबोद इम्पर्टेन्ट कुइसन हाग्रामा महिलारि बिथाङा मा रोंगो जकारनिख्रुइबो बांसिन गाहायाव मान गोनां हाग्रामा महिलारिया बेनि फाल्तु लेक्सारखौ मानसिफोरा मिनिनो थाखाय दसे खोनासंनो थाङो आसामनि इन्टेलेक्सुयेलफ्रा मिनियो बेबायदि मानसियानो कि मोनसे समाव सिप जादोंमोन नामा बिटिसिनि सिपा बिदिसो जाय मानसिया फंसेबो माने इन्टेलेक्सुयेल बाथ्राखौनो बुंनो रोङा बे मानसिया बिथांमोननि सिपखौ बिथांमोना थिग खालामथों आइडिअलजि गैया जाय पावाराव थायो बिदिनो थांगोन माबा मोनसेथ' आइडिअलजि थानांगोन पलिटिक्स खालामदोंबाबो माबा मोनसेथ' डिसिप्लिन थानांगोन माबा मोनसेथ' फिलसफि थानांगोन बेफोरबायदि पार्टिनि नेताफोरा बे हिनजावनि नारि केलेंकारि गोनां मानसिफोरा दिनै बुंदों जे भाषा रोङानो गावनि हाग्रामा महिलारि बेसेबां भाषा रोंगौ जायनि आन्दाराव बिथांमोना सान हर खामानि मावगासिनो दङ बेसेबां भाषा रोंगौ मा नलेज दङ जोंनो बुंथों हाग्रामा महिलारि बिथांनि सार्टिफिकेटखौ जोंनो देखायथों बिक्रम दैमारि आरटिआइ होयो आं खावलायदों बिथांखौ हाग्रामा महिलारिखौ खनसे आरटिआइ हो बेसेबां फरायनाय जोंबो नायनो लुबैदों बिथांनि क्वालिफिकेसना बेसेबां जों नायनो लुबैदों बर' रायजो राजा नायनो लुबैदों हाग्रामा महिलारि बिथांनि क्वालिफिकेसना जायनि आन्दाराव बिथांमोना सान हर सैमाफोरबायदि खामानि मावगासिनो दङ हाग्रामा महिलारिया माने ट्रेनिं होदों बिआरटिएफखौ माने ट्रेनिं होदों माने मेला फाथिसोनानै बे उन्दै हिनजावसाफोरनि गोथारथिखौ नस्थ' खालामनाय एन्सार हो जोंनो बिथांमोना दिनैनि तारिखआव बाथ्रा बुंनो नागिरदों सोरखौ आसि देखायना बाथ्रा बुंनो नागिरदों बिक्रम दैमारियालाय दङ जोंनियावबो जोङो आरटिआइ नङा माबा माबिसो देखायनांगोन बिथांमोननो लासिंसिं मोनो जोङो नोंनि आखायाव दङ नामा बेफोरो समजों लोगोसे मोनसे बाथ्राखौनो आं बुंबाय जे पाप खामानिया मालाबाबो एरसेना थाया आरो बे माने पापनि फलखौ थांना थानायावनो मानसिया भुगिनो गोनां जायो निस्सय बिदि मोनसे दिन फैगोन सोरहाबा गतिके बिथांमोनखौ जोङो कनसिडार होदों आरो बयखौबो लाइफआव खनसे चान्स होनाया मोजां बेयाव जुदि बुजिबा बुजिबाय नङाबा जोब्बाय जयन्त बसुमतारी आरो खाम्फाखौ जुदि नोंथाङा रिजायना नायोब्ला मा बिथांनो गुन होगोन बेसेबां नोंथाङा पार्सेन्ट होगोन आं दहायनो बुंबाय मानाव गिदिर खाम्फा बरगयारिया सासे अहंकारि मानसि बिथाङा मोनसे समाव बुङाखै होनबा माने इंलिश मिडियाम खालामजोबनांगोन जोंनिया
बर' रावा बहा थागोन होमबा मानो बिटिसि एकर्डआव बिथांमोना ओइट सिडिउलाव लिरना लाबखो लाजिया बिथांमोना गावनो एकर्ड खालामनानै गावनो डिमलिश खालामनो नागिरदों मानो बिथांमोना लाजियाखै जों बुङाखै इंलिश मिडियामाव फरायनाङा बे गावबा गावनि चइस खिन्थु बर' हिसाबैथ' गावनि रावा थाथारनांगोन ना जों माखौ रायलायगोन जों माखौ बुंगोन दिनै बिमानि रावानो बुहुमनि बयनिख्रुइबो गोथावसिन आरो गोदैसिन होननानै बुंदों बेखिना नलेजआबो गैयाबा बोरै एमपि जानो बिथांनो मा डिपार्टमेन्ट होआखै इडुकेसन होदों फरेस्ट होदों मायबा मायबि होदों माबे मोनसे डिपार्टमेन्टआव बिथाङा साक्सेस जादों बुंलाय फेलें जादों नामा बिथाङा फेलें जादों मोनसेल' साक्सेस जादों बिथाङा गावनि न'खौ बे क'क्राझाराव बिल्डिं लुनो हादों बेनि बादै मोनबो साक्सेस जायाखै बिथांनो मोनबो नाम्बार बिदि होजाथ'ना मोनबो पइन्ट होजाथ'ना खामानि मावाखै आरो बिथांनि समावनो माखासे माने फरेस्टफोरा लांदां जाजोबलांदों दिनै माखासे हाग्रायाव हाबोब्ला जों दुखु नाङो दंफां मुराफोरखौ नायोब्ला जोङो बेयावहाय बे खाम्फा बरगयारि बिथांनि मोखांखौ जों नुयो बै जे दंफां मुराफोरनि साया बे जे माने साया हांगारफोरखौ जों नुयोब्ला खाम्फा बरगयारि हाग्रामा महिलानि जों बिथांमोननि मोखांखौ नुयो जों दुखु नाङो मानो इसेबां पाप मावदों बे थाखा फैसाफोरखौ मानो बिथांमोना इलिगेलि खामायना बे समाव आरो बेखौ बहा बाहायगोन बिथांमोना आं बिथांमोनखौ खावलायदों बेनिखायनो खमसे खम नोंथांमोना बहाबा गिर्जायाव दान हो बहाबा बाथौ मन्दिराव बहाबा ब्रह्म मन्दिराव दाननानै गावनि गोसोखौ सेटिसफेक्सन खालाम खमसे खम बिथांमोननि गथ' गथायफोरा मोजाङै लेखा फरायनानै जाहाथे समाजाव मोनसे स्पेस मोनो बिथांमोन बायदि जाहाथे लैसै समाजजों खालामजाया आं खावलायदों जयन्तखौ मा बुंगोन बे समाव जयन्तनो मानि थाखाय भट होगोन रायजो राजाफोरा मानि थाखाय बिथांखौ गावनि खालामना लागोन जयन्त बसुमतारिया जाबाय सासे पियर जातीयताबादि मानसि बिथाङा बै समनिफ्रायनो उन्दै समनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादाव इभेन बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय थाङै थाङै सेन्ट्रेलनि बै पजिशनसिम थांनो हादों माखासे मानसिया सिमां थायो जे सेन्ट्रेल एबसुसिम थांनानै आं जातिनि थाखाय मोनसे सेक्रिफाइस खालामनो बिथाङा बुंथिगिरि बायदि मोनसे सनमान गोनां मोनसे भेलुएबल मानसिखौ लानानै जातिनि थाखाय खामानि मावनो हादों आरो बे एरिया एक्सटेनसननि बाथ्रा गोबां लिडारफोर दंमोन बर'फोरनियाव मानो जयन्त बसुमतारिखौ होनायनि कारनानो जाबाय बिथाङा सासे बड' नेशनेलिज्म स्पिरिट गोनां मानसि जायनि थाखाय बे कमिटियाव बिथांखौ सोसननाय जादों नङाबा गुबुन माखासे लिडार दंमोन नङाबा जों खाम्फा बरगयारिखौबो होनो हागौमोन हाग्रामा महिला बिथांखौबो होनो हागौमोन जों मानो होआखै बर' रायजो राजा मानो होआखै दिल्लीनि मानसिफ्रा मानो होआखै जयन्त बसुमतारि बिथाङा बे एक्सपार्ट कमिटियाव सासे मेम्बार जानाय माने मा बे मानसियासो जोंनि बर'फोरनि जा सिमा बारायनायनि जा सिमां बेयाव मोनसे आग भाग लानो हागोन बेयो इनिसियेटिभ लानो हागोन होननानै मोनसे फोथायनाय दङ बेनि थाखायनो होदों आरो गोबाङानो बुङो जाय जयन्त बसुमतारि बायदि सासे थान्दा मानसिनि बाथ्राखौ खोनासंग्रा मानसि माने सासे जोबोद माने धैर्य गोनां मानसि बिथाङा जोबोद धैर्य गोनां मानसि माखासे मानसिफोरखौ जों नुयो पलिटिकेल केरियाराव मस्त लेक्सार मारि जायफोरा बिराद माने लेक्सार मारियो बिथांमोना साफा स्थिति गैयै लिडार गाम्भीर्यता जे मोनसे होनना बुङो दिदोमथि गैयै लिडार बिथांमोना जयन्त बसुमतारि बिथांखौ नोंथांमोना स्टाडि खालामना नायोबा बिथांनि मोनसे दिदोमथि दङ लिडारशिपनि क्वालिटि दङ बिथांनि गाननाय जोमनायनिफ्राय मानसिफोरजों रायलायनायनिफ्राय मोनसे मार्जित बिथाङा दा बेफोरबायदि गासिबो बाथ्राखौ नायनानै आरो खमसे खम जुदि जातीयताबादनि बेलायाव नायोब्ला बिथाङा लाइफआव मोनबो पार्टि खालामफेराखै बिथाङा फार्स्ट पार्टि खालामदों इउपिपिएल पार्टि खालामदों आरो जों फोथायनाय दङ जोबनायसिम बिथाङा इउपिपिएलनि गेजेरजों जातिनो मोनसे सिगां समफोराव उन्दैनिफ्राय जेरैबायदि बिथाङा सेक्रिफाइस होबाय आरोबाव फैबाय थानाय समाव बिनिख्रुइ बांसिन जातिनि थाखाय खामानि मावगोन होननानै फोथायनाय दङ जायनि थाखाय बेखौ दुलाराय बर' माहारियानो जयन्त बसुमतारि चिरां आरो क'क्राझारनि केन्डिडेट नङा दै गोबाङानो भुल खालामो क'क्राझाराव बिपिएफनि माखासे लिडारफ्रा प्रेस मिट होना बुंगासिनो दङ चिरांनि जयन्त बसुमतारि सिडलिनि एमएलए होननानै जों बुंदों जयन्त बसुमतारिया बर' जातिनि 20-25 लाख बर' जातिनि बिथाङा सासे भइस जानानै थांगोन जोंनि बाथ्राया बेसो बेनि थाखायनो जों अदालगुरिनिफ्राय फैनानै सान हर रायजो राजानि जि सिमां जि साननाय बेजों जों मदद होफादों जों खामानि मावदों रायजो राजाया जोंखौ बुंदों जे नोंथांमोना जेरैखि जाया जयन्त बसुमतारि बिथांखौ एमपि दैथायहरनांगौ आरो बर' रायजो राजानि जानानै खोथा बुंनो थाखाय बिथांखौ स्कप होनांगोन होननानै जिहेतु नोंथाङा बुंबाय बेवहाय खाम्फा बरगयारिजों लोगोसे बिथांमोननि जे बिथां हाग्रामा महिलारि बा बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा बुङो जे 2 निफ्राय 3 लाख भट मोननानै बिथांमोना देरहालांगोन होनना बुङो सेम कन्डिशन नोंथांमोननिफ्रायबो जे बिथां प्रमद बर'निफ्राय लानानै गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्रा बा नोंथांमोनाबो बे समाव 2 निफ्राय 3 लाख भट मोननानै बे समाव जयन्त बसुमतारि आरो बै समाव खाम्फा बरगयारिया
देरहालांगोन बिथांमोननि गेजेराव जुदि नायोबा खाम्फा बरगयारि नोंथांमोनाबो बे समाव बे बाथ्राखौनो एखे बुङो राजनितियाव प्रेडिक्सन माखासे मानसिफ्रा होयो आरो बिनि एक्चुअल रिपर्टआ बेयाव डिपेन्ड खालामो दा थांनाय समाव हाग्रामा महिलारि बिथाङा गावनो सिफ जानायावनो जुदि एमपि देरहानो हायाखैब्ला बिथाङा सिफनो मा दिनैनि तारिखआव सासे एमसिएलए जाय एमसिएलएआ दिनै काउन्सिलनि एसेम्बलि हलाव गानो थाखाय साहस गैया गावनि देबरगाव समस्तिखौ रिप्रेजेन्ट खालामनो थाखाय बिहा दम गैया बेबायदि मानसिया बाथ्रा बुंगोन दिनैनि तारिखआव खाम्फा बरगयारिनि बाथ्राखौ दिनैनि तारिखआव सावरायनांगौ दं होननानै बर' रायजो राजाफोरा सानाखै मानसिफोरा डिस्टार्ब मोनदों भेजालकारि मानसिफोरनि बाथ्राखौ सावरायबाय थाबा मानसिफोरा इरिटेट जानो नागिरो बयबो जयन्त बसुमतारिनि मोखां बयबो बर' हारिनि जि जातीयताबादि सिन्ताधारा बेखौ दिल्लीसिम लांनाय सिन्ता खालामगासिनो दङ सोरबा खाम्फानो माबानो बे जाय मानसिया एमसिएलएआव जेनदों जाय मानसिया गावनि पार्टिनि वर्कारफोरजों खुनु मोजां लिंक गैया गावनि बाथ्राखौसो माने जानांगौ लुबैनाय समाजाव बेफोरबायदि एलिमेन्टफोरा थानायनि थाखायनो मालाबा एसे केअटिक सिचुएसन जानो नागिरो गावनियानो जाजोबनांगौ होननाय मा दङ समाज बेबस्थायावथ' खमसे खम सोरनिबा खोनासंनानै एसे साजेसन लानांगोन बे केरेक्टारा खाम्फा बरगयारिनाव गैया मानाव गिदिर हाग्रामा महिलारि बिथांनियाव गैया बेनि थाखाय जों खावलायदों एसे सुद्रायनांगौ बिथांमोना एसे सोलायनांगौ गावनि एसे सुस्रांनाय लाबोनांगौ दा बिथांमोननि जि माने प्रेडिक्सन बे प्रेडिक्सना अत्यन्त भुल आरो बिथांमोना गोलाव सम लं टार्म बिथांमोना मिसा बाथ्रा बुंनानै पलिटिक्स खालामबोदों मिसा बाथ्रा बुंनानै सानफ्रोमबो मिसा बाथ्रा बुङो खमसे खम थ' लास्ट टाइमाव बिथांमोना एसे लिगेलनि बाथ्रा बुङो रायजो राजा फोथायनाय बायदि दाबो बिथांमोना 3 लाख भटनि बाथ्रा बुङो 60,000नि समस्तियाव देरहायै मानसिया 3 लाख भट मोनगोन आसरित बाथ्रा आं बेनिखायनो बुंदों माखासे मानसिफ्रा अख्रां सायाव बैसां लुनो नागिरो बिनि खुंथाया बहा जागोन बहा खागोन बेसेबां गोजौसिम लांगोन बिनि खिन्थु जेबो हिसाब निकास गैया बिथांमोननि अबस्थाया बिदिनो जानानै दङ नोंथांनिफ्राय मिन्थिगोन जे बेसेबां आसाबादि बिथां जयन्त बसुमतारिखौ लानानै जोङो बेनि थाखाय दिनैनि तारिखआव जेबो केम्पेइन खालामनांगौ गैया जोङो बे मोनसे चेप्टारखौ बारनानै जों एनादार चेप्टाराव थांगासिनो दङ दाखालि जे मानाव गिदिर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव माने जिआइ टेग जाबाय बेनि उनाव बर' जातिखौ इन्टारनेशनेल लेभेलाव बोरै इस्टाब्लिश खालामनो हागोन जायफोरा हानि पट्टा मोनाखै बे हानि पट्टाखौ जोङो रिसेन्टलि थाबैनो स्पिडि लेभेलाव बोरै होनो हागोन साथिथा समस्तिखौ बोरै थाबैनो खालामनो हागोन माखासे बेलायाव बिथांमोना बै समाव हानि पट्टाखौ होयैयानो भुल 17 बोसोराव बिथांमोना हानि पट्टाखौ होना दोननायबा जोंहा एसे इजि जासिगौमोन हानि पट्टाखौ होग्रोनानै जोङो गामिखौ सोसनलांगासिनो दङ बिथांमोना बेफोरबायदि बाथ्राखौ बुजिनाय नङा इसोरा माने एसे बेराम दङ थारमाने मानसिक माने भाराखायम गोमाबाय साइकोलजिकेल एसे इफेक्ट दङ बिथांमोना किसुमान गोथौनि बाथ्राखौ बिथांमोना बुजिनो जायाखै एसे सोलोंनांगौबो दङ बिथांमोना दा बिनि थाखायनो जोङो नैबे चेप्टारखौ बारबाय जयन्त बसुमतारि बिथाङा देरहानाय 100% जाबाय आरो मानो देरहाया जानो बिथांमोना जोंखौ ओरै बिपिएफनि हाग्रामा महिलारि बिथाङा दिलीप सैकियाखौ देरहानायाव मदद खालामबाय दा जों लानो नागिराखै बेवहाय हाग्रामा महिलारि बिथांनि मदद जों लाया बिपिएफनि वर्कारफोरनि मददखौ जों लागोन बिपिएफनि रियेल मानसिफोरा जितु जयन्त बसुमतारिनो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होगोन जों बिथांमोननि मददखौ लागोन खिन्थु हाग्रामा महिलारिखौ जों एटलिस्ट खावलायदों बिथाङा अपेनलि खनसे बुंनानै होथों बिथाङा सिखाव खालामबाबो मोनसे डिसिप्लिनखौ लाथों सिरि 2 नम्बरि खालामबाय थानायखौ रावबो साबजानाय मोनाखै हाग्रामानिफ्राय भट गोलैगोन नामा नोंथांनियाव जयन्तनाव गोलैगोन नामा पलिटिक्सआव असम्भब नङा बिथाङा थारमाने एमिबा साइन्स फरायनाय मानसिफ्रा मिथिगौ एमिबाया कुनु महर गैया थारमाने जिकुनु टाइमाव सोलायनो हायो हाग्रामा महिलारि जाबाय सासे स्थिति गैयै लिडार थारमाने मेरुदण्ड जे गैयै होनना बुङोना मानसिया बे सिङा बायबाथाय थारमाने सिदानो गसंनो हाया बेफोरबायदि माने राजहाराया बायनाय सासे बिथाङा नेता जानानै दङ माने मा होनना बुङो रायजो नहा नेता आरो बेयो माने इंलेण्डफोराव जेरैबायदि नाम के बास्ति राजा दङ बाखि सब प्राइम मिनिस्टारानो सालायबायदि बिथाङा बिदि जानानै दङ थारमाने क'क्राझारनि भटार्सफोरखौ मा खावलायगोन बे समाव नोंथाङा क'क्राझारनि भटार्सफोरा दिनैनि तारिखआव बुजिदों दे मानाव गिदिर हाग्रामा महिलारि बिथांखौ गोबां माने स्कप होदोंमोन बिथाङा जिखिना खामानि मावदों बेनिख्रुइ बांसिन खामानि मावनो हागौमोन जों बुङाखै हाग्रामा महिलारिया खामानि मावथाराखै होननानै जों बुङाखै खिन्थु बिथाङा जि एसे मोजां मावदों बेनिख्रुइ ट्रिपल गाज्रि खामानि मावलांदों बेयावसो जोंहा बुंनो गोनां थादों आरो 17 बोसोराव गोबां चेन्जेस ड्रास्टिक मोनसे चेन्जेस लाबोनो हागौमोन
बर' जातिखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जि सिमां सुजुना गालांदों बर' हारिखौ बुहुमनि गेजेराव मास्टार रेस खालामनाय बे सिमांखौ जाफुंहोनायाव मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा 1% कन्ट्रिबिउसन होआसै बिथाङा गावनि BLT नि फाउन्डार लिडार सिलागां बसुमतारी बिथांखौनो जेबो माने कन्ट्रिबिउसन होआसै मालाबाबो बिबार दायसे बावफेरासै बिथां गावनि सिनियर लिडारखौ गावनि मुंख्लंफोरखौ मालाबाबो माने रेसपन्स रोङासै बेनिफ्राय जोङो जातिया गोबां आसा खालामनानै लाब गैया बेफोरबायदि बाथ्राखौ दिनै क'क्राझारनि मानसिफोरा सानदों आरो क'क्राझारनि मानसिफोरा जोबोद गोरों जायखिजाया आन्दलनानो जा माबायानो जा गोदान गोदान जातीयताबाद दानायनि बाथ्रायानो जा क'क्राझारनिफ्राय जिहेतु फैयो दिनै क'क्राझारनि मानसिफोरानो बुंदों जे जेरैखि जाया जयन्त बसुमतारी बिथांखौ देरहाहोनाया जोङो बयनिबो दायित्व आरो बिथांमोना बे बाथ्राखौ लानानै दिनै मोनफ्रोमबो जायगायाव बिथांमोना सावरायदों बिथांमोना मदद खालामदों आरो फैबाय थानाय समाव बिथांमोननि जि मान इज्जत बर' जातिनि गेजेराव मोनसे मोजां जायगा दखल खालामनानै दङ जों बुङो जे क'क्राझारा जाबाय बर' हारिनि मोनसे उथुमै बे उथुमैनिफ्रायनो मोनसे मोजां मेसेज होनो थाखाय बिथांमोना रेडि जानानै दङ जे हाग्रामा महिलारिखौ बिथांमोना मोनसे लेभेलसिम बै समाव सनमान होबाय बिथांनि मोननांगौ सनमानखौ दायो बिथांमोना बुंदों जे जोङो जातिखौ नैबे ग्लबेल मुगायाव ग्लबेलाइजेसनाव माने जोबोद माने स्पिडआव लांनांगोन अब्लानियासो जोंनि मानसिफ्रा थावरिनो हागोन बेबायदि गासैबो बाथ्राखौ नायनानै आरो खमसे खम मोनसे समाव क'क्राझाराव मानसिफ्रा फैनो गियोमोन दिनै पिस फैनायनि उनाव बिथांमोना दिनै मोनसे बिजनेस लाइनावनो जा इडुकेसन लाइनावनो जा गासैबो बिथिङावनो जोंनिख्रुइ बिथांमोना जोबोद गोरों गुनि गियानि इन्टेलेक्सुवेल क'क्राझार दङ गासैबो बाथ्राखौ बिथांमोना सालिजारि नायनानै जेरैखि जाया जयन्त बसुमतारीखौ जातिनि थाखाय MP लकसभा दैथायहरनो थाखाय बिथांमोना जानजि खाफ्रानानै दङ नंगौ बिथाङानो जादोंमोन UPPL लाइमोन गांखंनि बुंथिगिरि बिथां रंगुल बर' बिथांनिफ्राय जोङो गोबां बाथ्राखौनो मोनथिनो मोनबाय जे राजखान्थियारि बिथिङाव बे समाव बेरेखा दोलोनि थासारि आरो नैबे समाव बिथांमोननि जे राजखान्थियारि थासारिफोरा माबायदि सोलिबाय दङ बिथांमोननि टारगेटआ मा आरो फैबाय थानाय समाव बिथांमोननि जे बिजाथि जयन्त बसुमतारीखौ देरहालांनो थाखाय बिथांमोना मा मा खामानि मावबाय दङ बे समाव बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो मिन्थिनो मोनबाय गुबुन गुबुन बेरेखा दोलोफोरनि जे खामानि मावनाय सिगांनि समाव माबायदिमोन आरो दा माबायदि थासारियाव सोलिबाय थादों बेनि सोमोन्दै बिथांनिफ्राय जोङो गोबां बाथ्राखौनो बे समाव मिथिनो मोनबाय नैबे समाव नोंथाङा जे नोंथांनि जे बेसेन गोसा समखौ नैबे समाव जोंनो होबाय दा बेनि थाखाय नोंथांखौ साबायखर बावबाय नोंथांमोननिसिम साबायखर थाबाय थेंक इउ गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरांभेलि हटेल साखाथियाव सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरांभेलि हटेल साखाथियाव सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड 2D साइनबोर्ड आर्क्राइलिक ट्रफि SAP पेनेल नेम प्लेटार्स रेट्र रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन बेनि अनगायैबो इनग्रेविं सार्भिस आर्क्राइलिक लेटार काटिं MDF जालि काटिं लग' ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय सानिक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन